Hello guys, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। लोगोफोर आं भिडिअखौ लामानिफ्राय स्टार्ट खालामबाय आरो गेजेर ससेनिफ्राय। आं दायो धेमाजियाव थांगासिनो लोगोफोर माने जोङो बिजावजालि आब' आरो बेना देहाया एसे उसुख जादों बेनिखायनो बेखौ हस्पिटालाव लांगासिनो। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर जों मेडिकेलाव सफैबाय दायो। ओमफ्राय आब'खौ नायगासिनो आरो जों वेटिं रुमाव नेगासिनो दङ। नेगासिनो नै भिडिअखौ बारा लानो मोनाखै आरो ओरैनो ससे लाबाय आङो। ओमफ्राय नै लोगोफोर जों दा आब'खौ डक्टरनाव देखायखांनानै जों लखिमपुर थांनो ओंखारदों आरो साडेन प्लेन जाबाय माने जोंनिया लखिमपुर थांनो होननानै आब'मोननि न'आव आरो। नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। बे सुबुनसिरि दैमा लोगोफोर नोंथांमोनाथ' खोनाखादों जानांगौ सुबुनसिरिखौ। गाइस नै जों दा फैयै पदुमनि आइथान मोनफैबाय आरो। ओमफ्राय जोंथ' न'आव ओंखामफोर जाना फैखादोंना बेनिखायनो जोङो सिङाव हाबथ'ला होननानै लामानिफ्रायनो खुलुमनोसै होनबाय आरो बयबो। ओमफ्राय आं दा नैया ओंखारबाय आरो खुलुमना फैनोसै लामानिफ्राय होननानै। खुलुमखांबाय लोगोफोर। ओमफ्राय आं नोंथांमोननो मोजाङै देखायजोबनो हायासै, भिडिअखौ मोजाङै लानाय जायासै आरो। नोंथांमोननो आं माब्लाबा उनाव देखायसिगोन फैनानै। दायो मोनफैबाय जों लोगोफोरनिया जिरायना दं आरो साहा लोंखांबाय। ओमफ्राय मोनाखाबाय आरो जों मोनफैनाया। नै बिस्रा न'खौ नायदो आं एसे देखायनोसै नोंथांमोननो। ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ आरो बर'नि न'आ मानो बिदि। आं खिथानोसै नोंथांमोननो माने आब'आ बर'जों हाबा जादों आरो मिसिंसो। ओमफ्राय आंबो दिनैसो फार्स्ट टाइम आरो बिदि सां न'आव गाखोफेरदों। सिगां मिसिं मानसि लोगो मोनदों थेवबो बिदि न'आव थांफेराखै आरो। ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम जों फैबाय जोङो। नोंथांमोननो एसे शेयार खालामसै, नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। नै सांसेयाव बेबायदि हा खोनानै अरदाब बानायना लादों आरो। ओमफ्राय अरदाबनि सायाव बन बायदिसिना फोरानग्रा मोनसे सां लुना लादों। ओमफ्राय नैबेथिंबो दङ रुमा बे मोनसे आरोबाव बेवहाय गेस माबा माबि दोनदों आरो बेवहायनो ओंखामबो जायो बिस्रा। संग्रा खाथियावबो जायो आरो ओमफ्राय नै बेवहायबो जायो। थोरसि खुरै बायदिसिना दं आरो। बिराद हेभिथार लोगोफोर न'आ। ओमफ्राय बेस्ट पार्टआ मा मिथिबायना, बे गुदुंजोंनो माने बायदिसिना गारनो हायो आरो आखाइ साखाइ सुनो हायो। माने बाहेरायाव ओंखारबाय थानो गोनांथि गैया आरो। भाजि एवगासिनो लोगोफोर, दाउ बेदर एवदों आरो खुमब्रा होनानै। ओमफ्राय नै साङा बेयाव बायदिसिना बुस्थु दोननानै फोराननो हायो आरो बनबो फोरानो। फिसा बन फोरानना दोनदों। ना गोरानफोरबो खालामनो हायो आरो बेयाव दोनना, माने अरा गाहायाव जोंबाय थायो नालाय ओमफ्राय खिजा गोजौआव भाबा नांहैबाय थानानै थाबनो रानो माने। दिनै फार्स्ट टाइम फैफेरबाय आरो आं बेयाव। मिसिं मानसिफोरखौथ' लोगो मोनो होमब्लाबो इसोरनि बिदि न'आव गाखोनानै थाफेराखैमोन नालाय गाखोफेराखैमोन। दिनै फार्स्ट टाइम। रेडि जाबाय नो जानो। बिदिब्ला आं जाग्रोनो लानोसै लोगोफोर। गाइस गुड मर्निं। ओमफ्राय मैया मोनायाव भिडिअखौ खालामफिननो हायासै आङो
एसे हरबो जाबायमोन नालाय। ओमफ्राय नै लोगोफोर जों दा न'आव थांनो ओंखारफिनबाय आरो आब'आ थालांसिगोन बेवहायनो ओमफ्राय जों गोजा थांनोसै। स' नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। नैबे जाहैबाय लखिमपुर मेडिकेल कलेज लोगोफोर, नोंथांमोनाबो नायदो एसे। So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनजों लोगो मोनलायफिनगोन।